सोरनाव मा खामानि मावनानै फैखो? आथिङाव हाब्रु आखायाव खदाल नुखायाखै आं मा खामानि मावनानै फैदों? आं सोंनाया माबा जाबाय नामा सोंनो मोना आरो। नुखानानै सोंबावनाय जेनेबा आंनाव। बिनिबाथाय खालि आंजों मोजांखौनो रायलाया। आं थांनो दा बबेहाय थांनो ओंखारबोदों आं थांसै। थोद फाग्लि नाहरबाबो थोथाराखै नामा? थोआखैथ' आरो मोनबा गोसो जादों खाथियाव जिरायनानै नायबाय थानो। हा गोसोनि खोथाखौलाय फोरमायना लादोंना लायाखै? फोरमायना लानोथ' सानो नुवाखै रायलायबाबो मासि एरा एरा। फसायनायफोरखौ बारा दोनथुमबाय थानाङाहाय फाग्लि थारला थुरला बुं लायोबा लायो लायाबा लाया। थोद फाग्लि नोंनाबाथाय जाद्रायथारा लासैनो बुंगोन। जोंफोराफा खामानि गैयाबा दुब्लियाव थांफैबा मा जायो? दुब्लियाव थांनो ना मा होनदों? औ बोरमा फैसो गारथारो मानसि नेहैयाबाथाय थां दसे नेहैथां आफा खोथियाखौ। दे बिदिबालाय दसे थांनि आङो। सोमखोर ओइ सोमखोर नों आंखौ मानो नायथारा? आंलाय नोंखौलाय मानो नायनांगौ जाखोसै? आइया आं गावखौ नायगौबानो सानफ्रामबो देलायनानै फैयो एथ'ग्राब। होद फाग्लि मा बुङो? गावहा जेबो बुजिया आंदि नोंखौ एथ'ग्राब नायबाय थानो लुबैयो। होद फाग्लि मा नायगौ मोनलाबाय थाखो? जेबो नङा। ओइ जाम्बा नों माने एसेबो बुजिथारा। बिखाया गाव खुगाया गेवा होनदोंना? हा बिखाया गावदों नालाय फेबिकुलजों सिथाबनानै लानो हाया। आंलाय बाहाय मानो खोन्थाफैदों? है आं नोंखौ मोजां मोनो होनदोंना जाम्बा। मा जानला मोनला होनबाय थायो? थां बेयाव जानला मोनला। आं मिन्थिया नों आंखौ लायाबा दैखराव बारसोमनानै थैगोन आं आरो मिन्थिखा आंनि आत्माया नोंखौ सिगिफैबाय थागोन। थु मा जानला मोनला होनलाबायोब्रा बांद्राय जानला मोनला होनद्रायथारो बे मानसि सासेया। ओमफ्राय आंनाव मा खामि दं नोंनो बुंलाय दे। ना आं नायनोनो मोजां नङा ना आं आखल आखुआव मोजां नङा ना आं खामानिखौनो मावनो रोङा। बेबायदि नङा बिदिन्थि नोंनाव गासिबो गुनानो दङ। महराबो मोजां आखल आखुआबो दङ फरायनो लिरनोबो गोरों नाथाय जों बायदिया जेबो गैजाया। मालायनि नोजोराव नोंहा जेबो गैयाब्लाबो आंनि नोजोराव नोङो सासे सोरगोनि राजा बायदिसो। बे माब्लाबाबो जानो हाया बिदिन्थि अख्रां आरो हाया माब्लाबाबो गोरोबलायनो हाया। हाब मा बुंनाय जाखो बे आं बेफोरबायदिखौ गनाया। आं बेफोर मोजां मोनलायनायाव गोसो होथ'आ। आंहा न'खरखौ बिराद नायलांनांगौ दं। सानसे समाव नोंसिनि न'खरनिनो बिहामजो जाहैगोन आं। थौ थांसै। थौ। मा खालायबाय थालायखो? आंहा मोनसे खोथा रायलायनांगौ दंमोनलै बिमानोजों। जिराय बिमा। हा मा खोथा जालायखो? नों फिसाजोनि बारै सानना सानाखै बिमा एसेबो? हा मा साननांगौ फिसाजोखौलाय? जोंना जारौआबो उन्दै नंला बिमा बैसोआबो जाया नङा जाबाय। खोथाखौ गल गल फिदिंबाय थानो नांला। मा बुंनांगौ सिद्दा सिद्दि बुं। जोंहा फिसाजोखौ जुलि हरनांसिगोन बिमा एसे एनै बिजामादै संनांसिगोन बिमा मोजांखौ ना मा होनो बिमा? होनबानो जायो नामा? मानसिखौ नांगौ होनबानो मोनो ना नोंनि नोजोराव सोरबा दं? गैया नागिरनोसो सानदों सोरबा देवानिफोर दंबा खिथाना होदो बिमा नोङो। दंनायालाय दं हा देवानियानो जोबो? बहानि बेलाय बिमा देवानिया सोर? देवानि दं होननानै जानला मोनलाखौ दा रायलाय बिमा एसे मोजांखौ रायलाय जोंहाबो फिसाजो सासेल' जानला मोनलाया जानाय नङा। हा सोरनि हाबानि खोथा रायलायबाय थाखो नोंसोरलाय? हा सोरनि जानांगौ आइ? नोंनिनो हाबानि खोथा रायलायदों जों आइ। मा आंनि हाबा? नोंसोर आंखौ सानफ्रामबो नायबाय थानो बाबाय नामा? ना आंखौ सैला ओंखायनो नोंसोर आंखौ हाबा हरनो नागिरदों? बिदि नङा आइ सना नोंहाबो बैसोआ जाबायना ओंखायसो जोंबो रायलायदों। मा बैसो जादोंसि आंहालाय? आं दानो हाबा जाया आंहा बेरायबावनांगौ सम दं। औ बैसो गोरलै सानबावदों नों? गावखौनो गाव आयनाव नायनोसै नानेखा ओंखारलायनोसै। आयौ आंखौ बिदिसो बुंबावदों नोङो र' आयनानै नां अफाय नानै ओंखारनाय जाथारलायबाय बिसिना बिमा फिसा सानैजों। आं हयले बै लाफास्रि देवानिखौसो थिनसै। सोर लाफास्रि देवानि बेलाय? फैलाय लानानै फैलाय दाब्राय हरनां गराय दाब्रायनाय बायदि। मा बुंनाय जादों बे? आं दानो हाबा जाया होनदोंना? मानो जाया आइ जों नोंनि मोजांखौनो नागिरना होगोन ना।
नाङा आंनो आं दानो हाबा जाया मा जाबावगोन बिमा बे गथ' सासेजोंलाय अख्रायानो बारा जाबाय दोनजाबाय थाया गाबोन लाफा सिखौ लेंहरथारनोसै आं दे बिमा नों मा खालामो खालामथारदो दे सोमखोर ओइ सोमखोर मा बिदिन्थि सोमखोर गैया नामा मादै गैया बहाय थांखोथाय जिराय दे मानोबा फैदोंमोन नामा सोमखोरखौसो न'आव दं साननानै फैदोंमोन आङो दहायनो ओंखारलांनायानो दाबो फैफिनाखै ओंखामबो जालाङाखै ए नै बिदिन्थि आदै नंगौबाबो नङाबाबो फंसे खोथा बुंखानोसै आं मा खोथा मादै नै बिदिन्थि आदै नोंसोर जाबाय गोजौ थाखोनि मानसि जों गाहाय थाखोनि मानसि नों जाबायदि सिमांखौ लानानै सुजुदों बे सिमांखौ मोगथाङाव लाबोनो मालाबाबो दासान आदै दे मादै होनबा आं थांनोसै दे आदै थांदो दे हाबे लाफास्रि देवानियालाय माथो दाबो फैदिया थिनथायाव फैनो होननाया 3:30सो जालायलां एहा बाबु सुकुथु थांलाय फैलाय नेगासिनोथार ना बिजामादै मोनसिगोन गायसो नेनो हाथारला हा मासो गोबावलेर जायासै ना न'खौसो नागिरबाबो मोनाखै ओइ बे लाफास्रिया मालाबा सोरनिबा न' आन्दायफेरदों गुगोल मेपाबो हास्लाबबावासो आंजों आयौ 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 फैदो जिराय फैदो दे जायो गोजौफ्राव नांबाय थालाहाय गरमफ्राव नैबे गाहाय जिरायदो दै लायनां दे जागोन दे आयु गरमफ्राबो उफ न' दैया लाबोदोहाय ओइ फिफा नै लाफास्रिया फैबाय ए बेवहाय लाफास्रिया सफैबाय हा फैनायाव जेबो उसुबिदा जायासै ओहो बेवहाय जेबो जायासै हा गाहायावलाय माथो जिरायखो बेवहाय गोजौआवनो जिराय जागौमोन ना जायो बावनो दे एबार खामानिया खोन्थादो माबायदि बिजामादै नांगौ नोंनो 101था लारि लारि बिजामादै लाबोना होफैगोन आं नोंनो माबादिखौथ' आं फनावनो एसे खिथाखादोंमोनहाय माबायदि माने एसे गोजौ गिदिर मदा सदा सरखारि साख्रि गोनां जेबो निसा बुस्थु जायैखौ नागिरना होदो बेवहाय मोनगोन बेवहाय मोनगोन नोंसाजोनि थाखाय आं स्वयंबरखौनो फाथिना होगोन ना दे बेवहाय खुगाजों मुवाल' जानाय नङाहाय जोंहाबो नायलु जालु फिसाजो सासेल' गारि मटर गैयाबा जानाय नङा बोरायनि सायाव गाखोनो मोनाखिसै बिजामादैनि सायाव गाखोनो मोनो खोमा नों सिन्था दाखालाम आब' नैबे लाफास्रिया हौवा नागिरदों आरो गारि मटर गैया बियो माब्लाबाबो जाथावा जाय आं नागिरनायाव थांदों उदां उदां मोनजागासिनो दङ रानि जाहैगासिनो दे बेवहाय जोंना फिसाजोआ रानि जाहैथोंसै ओमफ्राय सोरबा नोजोराव दं नामा जों लुबैनाय बादि र' आं आंनि स्पेसियेल फाइलाव नागिरनि दे नायसाय बेवहाय मा फाइलसै बेलाय माथो आखायाव जेबो लानानै फैयाखै ओइ आब' नोंबो दानि जुगाव नैबे मबाइलावनो गासिबो मोनजोबो मा नांगौ र' आं नागिरनि नै मोनबाय बोरो आंबो नायनि नाय हाब हौवाथ' मोजाङानोहाय नोंसोर जा बायदि लुगैदों गासिबो बिदिनो जोबहाय आब' दे बेवहाय नों बे न'खरजों रायलायदोल' हौवानिजों थाब फन खालामनो नाजादे बेवहाय र' बिदिब्ला आङो हौवानि न'आव थांनानै एसे खबर हैग्रोसै नामा बेवहाय दे बिदिब्लालाय आं थांनोसै उनाव खबर हरफिनसै आं माबाहाय बेवहाय मा बेवहाय माबा बेवहाय नैबेखौ एसे मोनब्ला मोजां जागौमोन उनाव लादो बेवहाय खामानिया जाबा खामानिखौ जाग्रोहो उनाव लादो मा दा आंनावबो गैया आंहाबो एसे गारि मटर गाखोनो नांगौमोन बेवहाय उनाव लादो बेवहाय उनाव दे बिदिबालाय थांनोसै आङो खामानिखौल' थाब मावदो दे जागोन दे थाथ'दो बेवहाय खामानिफ्रानो जायाखै अहायबा दानो फैसा
एसे मोनलांबालाय मोजां जागौमोनहाय। आदै सोमखोर, ओइ आदै सोमखोर। मा बेवाय? नै जिरायफै। नाङा नाङा बेवाय जिरायनांला। फिसाला गैया नामा बेवाय? गैया बेवाय। फिसालाखौसो नांगौमोन आंनो गाबोन जोंनाव खामानि मावहैनो। गैया बेवाय खामानिसो मावहैदों। हा मानोबा नांगौमोन? दा फैबा खोन्थाबानो जाबाय बेवाय। गाबोन आंनाव खामानि मावनो थांथों, एसे बारि बागान एवस्रां होनां। दे दा फैबा खोन्थागोन आं बेवाय। गय जानो बेवाय? नाङा बेवाय आं जाया, आं गय जाखाया। थाथ' बेवाय आं थांसै। औ दे। माखौबा नुनानै मुगैलांखोलाय दा बोरायाबा। नै आइ, जों नोंनि थाखाय जावैसो फसायबायमोनहाय। मानसियाबो गोजौ गिदिर, नायनोबो मोजांखा। हा नोंहा फसायदों नालाय गावबा गाव लानो हाया, आं मानो खोन्थादों? हाब मा बुंनाय जाखो बेलाय? आं हले जेबो मिथिखाया। लाफास्रि देवानिखौ रायथि होखाबाय आं। फैलाय सोर लाफास्रि देवानि बे, नायथारनां माबायदि हौवा लाबोयो। आयै ओइ दै लाबोलाय एसे। उफ मासे खस्थ'लै जिबना। माबाहाय आफा, दहायनो मायं गेन्द्राया खामानि मावनो लिंफैदोंमोन नोंखौ, गाबोन थांनो थिनदों। थाङालै आं बिसिनाव खामानि मावनो। हाब मानो थाङा जानांगौ जाखो? खामानिखौनो मोननो थाङा। मावनानै लाखायाबा हाजिराखौनो मोननो थान जायो। थांनो बायोलै आं बिसिनाव खामानि मावनो। हामा आफा, गामिनि मानसिखौ बेफोरबायदि बुंनो, मालाबा नांगौबा मोननाय नङाबो। बोराया जिबायदिब्रा, दाबो खामानि मावनो रावखौ मोनथारिखायसो आंखौ होसोबोदों बे। माथो होनबावनो आफा, दहाय फैनायावबो बेवाइफ्रा एकदम मुगैनाय बायदि बेबहार देखायथारदों। जिरायनो थिनबाबो जिरायथारासै, गसंनानै रायलायबाय थाबाय। ओंखायनो बाखाथारो आं बिसिनाव खामानि मावहैनो। मानसिनि बेबहारखौलाय माथो होनबावनो आफा, बयनिबो गोसोआ समान जाया। थां दुगैहैदो थां आफा। आयं ओइ आयं। आयं सफैबाय थ' बाथरुम थ'। नै आयं, बैथिंजाय साहा दं एवबानो जाबाय। एसे गुदि गुदियाव एवदे। थां आयं, बिफांफोरखौ नायनानै एवदे एसे। औ दे। सोर मा खालामबाय थादों जोंनि बारियावलाय? र' आइनाव सोंहैनां। आयै, जोंनि बारियाव सोर दङ? मा खालामगासिनो? नोमफाया हाग्रा एवहोदों। अमा आदार हैनो थांबा लेवारानो जि जाथारबाय नालाय, हाग्रा बारा जानायखायनो। सोर एवदों आयै हाग्राखौ? नोमफाया सोमखोरा आयंखौनो लेंना लायदों, रावखौबो मोनैनि। सोमखोर? औ। सोमखोर, नै आं दै लाबोदों, लोंफैदो। मानो फैलाबायदों खामानि मावनायावलाय? दानो बिमा बिफाफ्रा नुबा आंखौ रागा जालायगोन। थांदो। थोद जाम्बा, आफा गैखाया। फैना दसे जिरायनानै रायलायनो। ओइ सोमखोर। खामानि मावनायाव फैनानै आंखौ डिस्टार्ब खालामबाय थानाङा।
गोदाव सोराव मानसियानो जि बुजिनानैबो बुजियै बायदि खालामबाय थायो ओमफ्राय सोमखोर आंखौ नायनो हौवा फैनो नागिरदों हा फैनो नागिरदों नालाय जाहैदो आंलाय मानो खिन्थाफैदों नों थाखानानैलाय आं मालायखौ मानो लानो आंलाय नोंखौसो मोजां मोनो न'फ्राव खामानि गैला नामा आंजों बिदि रायलायफैबाय थानो थांदो आं मिथिखायो दे नोंबो आंखौ मोजां मोनो बुंनानैसो लानो हाया आं बुंखाबायना सोमखोर नोंखौ मोनाबा आं दैखराव बारसोमनानै थैगोन नों बिनिफ्राय थांनो ना आं खामानिखौ गारनानै न'आव थांनांगौ जा बोरैबाखा बिनि गोसोआ थांसै आङो दा बुहुदजों सिगि जाबासो ओरैनोबा जोंनि बारियाव बुहुद दंखायो सोमखोर आयं दा सानजौफुनि ओंखामा जोंनावनो जादो नांला आयं आं न'आव जाहैसै आं संफाखाबाय दा थांगौ फैगौ गोबाव जागोन नोङो बेयावनो जानानै दसे जिरायदो न'आव संखाबायमोन बे दा आइजोंसो रायजासिगोन आं अबाव रायनो गोबावजों खनसे जानायालाय दे दा फैदो दे बिमा ओइ बिमा मा जाखो हा गरमाव मा गाज्रि खावलाबायखो बाजाराव थांनायालाय माथो जेबोखौनो लाबोआखैलै थिना बे थोरसियाव बेखौ ओंखाम जाखानो बे थोरसिया गोख्रै गारै मा गारै दा न'मा दिगदार जागोन नों जानायालाय माथो जाखो आंसो जानो होदों बेहाय हा थरसे थरथाखौलाय मानो गारि बायनांगौ जाखो सुबानो खारनायखौलाय सोरनि खोथा मोना ओंखाम जाखा नों जानो गोसोथारमोनब्ला प्लास्टिक थोरसियाव मानो जाहोआखै बे थोरसियाव मानो जाहोनांगौ थोरसियाव जानायालाय माथो जाखो बेबो मानसि जोंबो मानसि माखौ एथ' मुगै नों आफा नों सिरथा गथ' बांद्राय जादों बे बिफाजों गोरा न'सियाव थां नोंना माथो मुगैना बांद्राय बोराय थां आथिं बिथां मोजाङै जानोबा जा आंनि बारगा खामानि मावग्रा नों सङा हसिया रथ' बिफा नोंना बारा जाबाय बे ओंखाम बोथिसे जानायनि थाखायनो दावराव दावसि जादोंना बे थोरसिखौनो देख्रेबना गारहैजोबगोन आङो आयु अखायाबो फैनानै दासो हाफैलाबायबाय बे अखायाबो दासो हानांगौ जाबाय आरोना हा मानसिफ्रालाय दंना गैया जाखो आब' ओइ आब' हा मानसिफ्रालाय दंना गैया जाखो हा बेवाय गायावसो जिरायबाय गोजौफ्राव जिरायनो हालाय लांला बेवहाय आथिंफ्रा सालायलाङो बेखायनो गाहायावनो जिरायबाय आङो मा लाफास्रि गोदाना दाबो संथाराखै नामा हा दाखालिनिखौलाय मानोथो फसायासै नायनो होननायखाय लानानै फैलायबाय आंखौसो लासिंसिं खालामबाय सोर फाग्लि फट'खौ नायनायाव माथो आलदासो नुदोंमोन आं मोगथाङाव नायनायाव माथो बोरायरायसो बेबादिनो बोराय हरगालायखो आं फिसाजोखौ दे बेवाय एबार आंनि फिसाजोजों मिलायनायखौ नागिरदो जों फसायनाय बायदि थाजोबमालाय मा जानो बैसोआबोथ' मिलायनांगोन बेवाय जागोन दे बेवाय नोंसोरजों मिलायनाय बायदिखौनो नागिरना होफैथारसै आङो खना खनलायावबाबो नागिरथारसै आङो माखौथ' 101 हौवा दं होनखो नोंलाय आंनि फिसानि थाखाय सासे हौवाखौ नागिरना होनो हाला नों नै बे लाफास्रिखौ एसेल' नंदों नोंसोरो एबार ओरैबायदि बिजामादै लाबोना होफैगोन नायबानो गोमोलायगोन नोंसोरो मोजांखौ लाबोआबासो जों फसायनाय बादिखौसो लाबोनांगोनहाय दे जागोन आब' बिदिब्ला नै अखायाबो नागारबाय आंबो जागालांनोसै दे दे बेवाय दे नोंनि सायावनो थारसै गासिबो औ दे बेवाय जागोन दे फैसा हरा मा हरा बिजामादैखौल' मोजां नांगौनो एसे एनै आखाइ खरस हराबा जायो नामा